Hello guys, welcome to my new vlog. Maga damasin गासिबो गोजोन हामलायनाय थाबाय आरो लोगोसे दिनै जोङो बेलाखौ लुनो थाखाय जों जिगाब लायनो थांबाय दङ फोथार गेजेराव ट्रेक्टरजों बेबो एकदमबारे मार्सिडिसजों थांनाय बायदि मोजां जागौमोन दा ट्रेक्टरजों थांबाय दङ उफाय गैया दाला दंना माथो मावनो सलायग्राया मोजां सलायाखै ओइ कुकुर मोजां सलाय ट्रेक्टरा खावनांगौ खावनानै मालाय जिगाबखौ खावनो लांफैदों माने जोङो दा एकदम फोथारजों बेखौ लादों जों गामिया बैयो ओमफ्राय बे बेलेग गामि बर' गामि बेलेग गामि ओमफ्राय बैयो जों गामि बर' गामि ओमफ्राय जोङो बिथिं बेलेग ओइ हारसानि नामा इयो हारसानि खावनांगौ लांनांगौ मोजां सलायलाय आयौ बोरैबा मोजां जांख्रिजोब्बाय मावफुंजोब्बाय एकदम दा खामानियाव जोङो गोसो होसिगोन आरोखि बारा ब्लग सकजों लोब्बा गैया खामानियावसो गोसो होनांगौ ओमफ्राय मागोखौ मोजां जानांगौ ओमफ्राय नै इसोर थोद मोजां मानसि फैयाखैलै जोंजों आयु ओंखारना हासुनो हाया जाहैबाय नोङो नाहरलाय खेबसे मोजाङै आं माने जेब्लायबो ब्लगारा एसे खामानियाव माने मा होनो सहाय मोनो होननाया बेनो केमेरा हमस्लाबानो खामानि मोना बिथांमोना मावबाय दङ हो मोजां गियाननि मानसि फैयाखै दे होदो मा एन्जर नोंलाय नायलाय जायगायावनो गोलैया बिदिजों बोरै जानो आं एसे जिरायनि र' मा एन्जर बेयाव मा एन्जर दङ दांसलिया आयु है दिरुं खाया जोंना मोनहैखायो दामिकसो फाइनेलि जोंना बुंबाय जों दा थांगासिनो दं आरो एकदमबारे बिराद गोजौआव थानाय बायदि मोनदों ना ब्रुज खलिफा बिल्डिंआव थानाय बायदि मोनदों बोरै मोनदों खामानिखौ मावनो मोजां मोनदों होमबा आं बिदि खामानि एबारनिफ्राय नोंसोरना हाजिरा होनोसै दै जाया मोजां सलाय आरो ड्राइभारा खिलिमिलि गैया हाथाय साथाय गालांजोबनो हागौ आयु बाला आयु गोलैलांगोन देमाल नङा गोजोजोब्बाय नै बाब बेनो आरो जोंना फोथारा रायजोफोर लोगोफोर गुवार बिराद गुवार गाज्रि गुवारखाना हांथोनो नोंथांमोना बे जिगाबखौ लानायाव खस्थ' मोनदों मोनाखाया जों मोना नाहरब्ला केमेरायाव नाहर मोना दा मोना आरो बेफोरबायदि मागो बैसागु होनबाथाय जोंहा गोसोफ्रानो गुदुं जायोना जायो नंगौ मेंनाय सेंनाय जेबो गैया ओमफ्रायसो ओइ मानो बिदि थांबाय दङ नोङो एसे नाहर दा जोंना लकेसना मोनफैहां जाबाय आरो ओइ लकेसना बेयाव अमा खाथियाव अमाखौबो देनांगौ जों दा माने औवा रोगाबाय दं आरो ड्राइभारा नै नों दासो बाब नै पार्टनारफोरा आंना औवा रोगादों बेलाखौ बानायनो औवा रोगादों गाइस जोंना बेलागुर बानायनाया सोलिबाय दं आरो दा नै नायदो बरियानो होखाबाय दं माने गेदेर उन्दै गासिबो लोगो नांनानै जोंना अबाव गोजौआव मोख्रा बायदि बारखोलायथारदों नावलाय खेबसे मा बानायनिखौ थेंगल जोंना ओरैबायदि मानसिबो दं माने मावा दाङा उन्दुनानै थाग्राबो दङ माने गोसो बायदि बे जाहैबाय लाइन बिभाग कारेन्ट बिभागनि मानसि आरो लाइन बिभागनि मानसि उन्दुलांबाय नामा उन्दुलाङाखै नोंहा कारेन्टआ माला जागोन
दसेनि उनाव टाइम जाबा बाब बिदि आरो दा जों बानायबाय थानोसै आरो उनाव नायलांबाय थादो मा नुलाङो नायबाय था जोंना नै बेदरा लाहार फाहार एकदम गोदादों गोदानायाव दानथार नंखायोमोन मोनसे बाब थर सुना होग्रायाबो उन्दुबाय मानो गाबदों आयै आंला सामब्राम हाबानो गाबमारदों आरो ओमफ्राय नैबे बुस्थुआ माला जागोन नैबे माला जोंगोन जोंना बै जोंखादों बुस्थुआ बैयो जोंनो टेनसन गैया बेनो सोलियो ओमफ्राय बेयाव मा खालामनो सानदों जानो मा जायो गोथां संनाय जायोना सेरेब सावनो जायो नायनोसै ओमफ्राय नैबे स्पेसियेललाय सोरनि बियो आंनिब्रा आलासि लिंहरदों ना आलासि लिंहरदों मागोआव बिदि आरो ना एकदम जों मोनायावसो मावो सानाव मावबाथाय मानसि नुयो ना मा होनो कारेन्ट बिभागनि मानसियाथ' बैनो टर्च सुथिंलाबायनानै नागिरथिंबाय दङ थारा अबाव जदों होननानै दाबो जाया बक्सआबो हावलादसो लानाय बेखौ दैथुनि सिलारि सारनिफ्राय जेबो नङा लाथ'नाय जाबाय दे सार नै देखायखाबाय नोंनो जोंबाय आरोखि जोंना ओमफ्राय नै आरो गंसे लाबावदों होजोबनांगौ माने फोजोबनानै कारेन्ट बिभागनि मानसिफोरखौ दा देखायनो सम मोनदों आरो नै वाव देखायजानोबो लुगैलायथारो माबा एकदम नै र' जों सिगोन जोंना मोनफैबावबाय हौ आजोल हम जादो हांसो मानै ना हांसो मोनबाय बरिया आइगब खारबाय आलु हादों नोंसोरो होखाबाय दं नै बिहावफोरा होखावदों बरिया रोंखायो ना हाबाफोराव होखावखागोन नामा जों बेलेगनि लेंहरा जों केटारिं सेटारिं नाङा जोंनो गामिनियानो खाफियो ना थेंक्स ल' अके नोंसिना डिउटिया जोबाखै नै आदैमोन नोंजा मादैया दिनजारखा जेबो नङा बेयाव मा सोलायखो बिलाइ बाब बक्सखौ इस्लारि सारनिसो दैथुन इस्लारि सारनि थेंक इउ दे मागोआव होनायनि थाखाय ओइ फन फैबावबाय लाइटआ बरिया सोलिदों जोंना बाब आरो बेयाव उन्दुनायनि माने एरेन्जमेन्ट खालामनो लाहार फाहार बेयाव एकदम जायै लोङै एकदम रंजानानै सोरबा सिखारनो रोङिबो जानोबो हागौ दा लोंग्राखौथ' दा देखायनाय जाथ'नाय नंला लोङो लोंनाया मागो होनबाथाय लोङाबानो जाया माने मोदै सोदै गजोबो माने उखुन्दै आबजुनानै जों बे बिस्मकनि फंबाय गोजा आरो बेखायनो जों मोजाङै रंजादों आरो गाबनो ओंखारो माने ओमफ्राय बेखौ जों बोरै सावनो फुङाव ना बिस्मकनि बिजामादैफोरा मोनफैयाबा फुङाव थाबनो सावनाय जासिगोन जों बेखौ थिनथायावनो हेपि मिउजिक जायालै बिथांमोनखौ जाहोबाय जोङो बा बोरै जादों ओंख्रिया ओमफ्राय नै बिफाया बेदर गोदाना जोंना नै दानथारुआ बेलेग जालायबाय बौवो ना बौवाखै माबायदि सिस्टेम गोदान ना गिदिर गिदिर वान पिस अनलि वान पिस
हांसो रस खालामदों बरियानो हांदोंना हांदों नो हांसोया बेदर नांगौ गाइस बेदर नाङा लाब्रा बेदरा मेरला दं जागायबाय जागायबाय तो गुड मर्निं गाइस फुं जालायबाय पार्टि जानानै फुं जालायबाय 4टायाव दुगैबाय आरामनो दा लगायनोसै आरो नै लगायनोसै बेलागुर सावहैनोसै बै नै मालाय सावदों आराम्ब दासो जोंहाबो आराम्ब खालामसै जागायजेनसै आरोखि ओमफ्राय दिनै 4टायाव दुगैनानै माने गोथार मोनलायदों आरोना फापफोराथ' जोबखाबाय आंना देग्लाय थांनाय माने देग्लायथ' फाप नांखालानो थांनाय बोसोरनि फापफोरा थांजोबबायबो गैला तो फाइनल जों दुखु लगायगोनसै आरो दा होसिगोनलै सार होनसैना सिखासिगोन दे बै सासेया खारबोगौ दासो देग्लायनि बैसागुखौ मोजाङै मोजां थांहोबावदो दिनै जोङो सावनाय जासिगोन बेलागुरखौ दुखु मोनदों आयै एथ' मोजां लुनानै दा आरो सावफिननाया दे नियम खान्थि बायदिनो सावनोसै Ibarat silai ngaram kalam silai mbah Boria deh moजाङै साव इदि होख्रावा दम बेलागुर मोसानि बिगुर ओमफ्राय मा होनोमोनलाय बै बेलेग गामि बर' गामि इसिनाबो सावबाय दङ जोंनाबो इहाय सावबाय दङ जोंना जोबबावसिगोनसो ना बेरबावनांगौ दंबावो जोंना आसोलफोरा दासो मोनफैदों पार्टनारफोरा नै फैबायबो बायबायबो दुगैयाखै दा नोंसोरो दाउखा नोंसोर दाउखा दुगैयाखै नोंसोरो दुगैदों अबाव दैमायाव फोजोंलायबाय आसोलफोरा जोंना मा खालामनो आसोल सा फुदुंनो जादु
थ' गाइस फाइनेलि जोंना पार्टिया जोब्बाय मोनायाव मोजाङै रंजाबाय दा माने जोंना बेलागुरखौ सावखांबाय जोब्बाय टेनाबो माने ओरैसो आरो थेवबो दंबावो खामानि दंबावो बुस्थुफोर सुस्रांनांगौ दङ आरो सुहैबाय दं लोगोफ्रा माखासे सुहैबाय ओमफ्राय मागो समावलाय आरो जोबखाया जाबावनांगौ लोंबावनांगौ दा आरोबाव गामि गामि हाबनानै फिथा सौराइ माबा माबि जाबावनांगौ ना मा होनो गाइस औ पार्टिखौ जाना बोरै मोनखो मोजां मोनदों एकदम बारा फुरथि इन्जस जादों माने इन्जस थ' भिडिअखौ बेखिनियावनो एन्ड खालामसै ओमफ्राय नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक शेयार ओमफ्राय चेनेलखौ मा खालामनांगौ साबसक्राइब गोजोननाय थाबाय बाय बाय होन बाय